नैबे ट्राइबेल सोरनोबा होनाय सोरनोबा हा हगारनाय बेयाव जोङो दावराव देख्रुब जानायखौ बुंनो थाङोब्ला स्टेन्ड लाबाय थागोन गुदिनिफ्रायनो लादों आरो लालांबाय थागोन बेयाव सोरबा गभर्नमेन्ट फैयो फैया हाग्रामा फैयो फैया बिदिबो खोथा गैया कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय दानि 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लज बेखौ रिभिउ खालामनांगोन बे जाय ट्राइब्स बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन नों बानायाब्ला नों बे राजबंसिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि हेफाजाब होगोन ओमफ्राय बेथ' हेफाजाब होनोबाथ' नोङो हेफाजाब होब्ला नों पार्लियामेन्टआव नोङो बे माखासे माबाफोरखौ नों रिभिउ खालामनांगोन फार्स्टआव नैबे माने जायनाखि कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय दानि 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लज बेखौ रिभिउ खालामनांगोन बे जाय ट्राइब्स बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन ओमफ्राय गोदान मोनसे नोङो बेयाव मारैबा एसटि खालामनो हायो बे क्लजआव नों सोसननांगोन ओमफ्राय बिनि बादि नोङो बे आं दहाय बुंनाय बादि बे लुकुर कमिटिया होनाय मोनबा क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ सोलायनांगोन बे मोनबा क्राइटेरियाखौ सोलायनानैसो नोङो गोदान क्राइटेरिया होनानै माने मोनसे लिबारेल मोनसे क्लज सोना होनानै नों बानायाब्ला नों बे राजबंसिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि बेना ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय फैगौ इलेक्सन जाहाथे लाब मोनो बिनि थाखाय बे बुंनाय आरोखि बेनिफ्राय जेबो नङा ओरैनो नैबे माने माबाखौ मोनबा जे क्राइटेरिया होदों लुकुर कमिटिया बे क्राइटेरियाखौ माने एमेन्डमेन्ट लाबोनो थाखाय 2014आव सेस्था खालामदों माखासे वार्ड सेथनि थाखाय 2022आवबो खालामदों 2022 2014 बेयाव जानाखि एमेन्डमेन्ट लाबोनो नागिरदों बेबो जायाखै दाबो जायाखै दा गथे लुकुर कमिटिनि जानाखि माबा रिपर्ट बे लुकुर कमिटिनि रिपर्टआनो फाइनाल आरो बाइन्डिंस दा बे आरोखि दा हाया बे दा बे बुंनाया ओरैनो राजनिथिनि माबाजों बुंनाय जादों दा नोङो ओरैहाय माबा नांगौब्ला नों बेखौ जानाखि प्रप'जाल हरगोन आसाम गभर्नमेन्टआ हरगोन बिसोरो आगोलाव जेरै हरदोंमोन थुरुं गगৈ समाव हरदोंमोन जेरै माने 6 जनगोष्ठीखौ एसटि होनांगौ होननानै बे प्रप'जाल हरनायखौ दिनै आरजिआइआनो दाननानै दोनदों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ दाननानै दोनदों फार्स्टआव थाङो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाआव रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाआव थांनायनि उनाव बियो थांगोन NCST नेसनेल कमिसन फर शेड्युल ट्राइब एन्ड माने शेड्युल कास्ट बेयाव थागोन आरोखि आरो बेनाव मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिस बे दंबायो बेफोरनिफ्राय गासिबो मतामत लायाब्ला बिसोरनि माने मतामतआ खोब माने कम्पालसारि दा बिसोरनि मतामत लायाब्ला बिसोरनि फरवार्डिं लायाब्ला बिसोरनि माबा लायाब्ला पार्लियामेन्टआबो जेबो खालामनो हाया नों हाजार हर सोरबा मन्थ्रिया बुं सोरबा गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हाया मन्थ्रिया खालामनो हाया बेखौ अनलि पार्लियामेन्ट आरो पार्लियामेन्टआ जेब्ला माबा लागोन अब्ला नैबे माने आरजिआइनि NCST कमिसननि रिपर्ट एकदम बाइन्डिं आरोखि मास्ट लाथारनांगोन बे सारा नों हाया आरोखि सार खुब माखासे खौरां बिजोङाव नुनो मोन्दों सारनि हेंथायै माखासे खोथा बुंनाय बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सोमोन्दै एसटि बिनायनि सोमोन्दै खोथा बुंग्रा अमर सिं आरो दावराव देख्रुबमोना बहा गोमानानै थाखो होननानै बुङो मैयाहाय मोनसे जनगोष्ठीया एसटि बिनायनि धरना होदोंमोन दा बेनि सायाव माबा दा जायफोरा बिदि बुंदों गोमाना थादों होननाय बाथ्राफोरखौ बेफोरो ओरैनो माने बिसोर आउट अफ फ्रास्ट्रेसन बुंनाय बिसोरो दा बिसोरो थांनाय माने बिटिसि इलेक्सनाव बिराद बोलो होदोंमोन जे हाग्रामाखौ फेजेननानै इउपिपिएल सरकार प्रमद बर'आ फैफिननांगौ बिराद बोलो होदोंमोन बिसोरो खिन्थु जायाखिसै रिजाल्टआथ' उल्था जाबाय दानिया बिसोर जेरै अंख खालामदोंमोन बिपिएफआ 5टा 6टा 7टा बिदि होदों बिसोरो ओमफ्राय इउपिपिएलआथ' एखे 30टा गाहाम बिदि बांसिन जोबावदों दा खिन्थु रिजाल्टआथ' फैबाय उल्था जाजोब्बाय दा उल्था जानानै दा बिसोरो गभर्नमेन्टखौथ' नुबाय हाग्रामानो दाबाय दा हाग्रामा दानायखौ नुनानै बिसोरो माने एसे फ्रास्ट्रेसन फैबाय आरोखि दा एसे गोसोआव माने एकदम गोसो बायना फैबाय दुखु मोनना फैबाय जे जों साननाय जायाखिसै मा जाबावगोन दा जों सापर्ट होनाय गभर्नमेन्टआ जालाब्ला जों मा खालामबावनो बेखौ आउट अफ फ्रास्ट्रेसन बे बाथ्राखौ बुंदों आरो जों बे ट्राइबेल सोरनोबा होनाय सोरनोबा हा हगारनाय बेयाव जोङो दावराव देख्रुब जानायखौ बुंनो थाङोब्ला स्टेन्ड लाबाय थागोन गुदिनिफ्रायनो लादों आरो लालांबाय थागोन बेयाव सोरबा गभर्नमेन्ट फैयो फैया हाग्रामा फैयो फैया बिदिबो खोथा गैया सोरबा बिपिएफआ माने सोरबा माबा मोनसे होनो माबा नागिरनाय बेजोंबो जोंहा खोथा गैया जा जोंनि स्टेटआव जों थांगोन जों बुंलांगोन जे नैबे जायनाखि 6 जनगोष्ठी एसटि होनाय बेखौ जोङो आगोलबो जेरै बुंदों जों बुंबाय थालांगोन जे बिसोर एसटि जानो हाया बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया माने मिलायै बे माने 6 जनगोष्ठीफोरनो एसटि होनाया बे माने जाखाया आरो बिदिखौ जोङो सापर्ट खालामा आरोखि बेखौ जों बुंलांगोन आरो हा हुनि खोथाथ' बेनोखा बे जोंनि ट्राइबेल माने बेल्ट ब्लकआव खुनु माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हा मोना आरो 6 एरियायाव इसेबां दं बे 6 एरियायावबो
माने आयेन गैयाजासे आयेन सिफायनानै खुनु नान ट्राइबेल मानसिफ्रा हा मोना बेयावथ' जों स्टेटआ गोराखा आं मोजां मोनदों मोनसे खोथा बुंनायखौ हाग्रामाया बुंनो हादों जे माने एबार माने जायफ्रा माने माबा गोनां आयेनजों गनायजानाय बेखौ होनदों आरोखि आयेन बादियै माने हाखौ होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों दा गथे मोजां बाथ्रा आयेनखौ मानिनानै होनांगौ हाया जाय मोननांगौ मोनगोन बयनोबो हो आयेनखौ मानिना हो आयेनाव जायफ्रा मोननांगौ बेखौ मोनजोबथों जोंहा बेयाव बादा जेबो गैया आरो जों खुनु माबा मोनसे जाथिनि बेरेखाबो जों नङा खुनु जाथिया माने गाज्रि मोननो नाङा खुनु जाथिनि बेरेखा जों मावलायनो नाङा जाथि बेरेखा थांना जोंनि टारगेटआ मा जोंनि माने डिमान्डआ जे जों 6 सिडुल माने आयेनखौ जों सिफायनाङा आरो जोंनो जेरै आयेन होबाय लेन्ड माने हानि आयेन बे आयेनखौ जों मानिनानै सोलिनांगौ जोंना बेयाव दं आरोखि बे थिग आरो बे राजबंशिफोरनि जायनाखि मैया दाखालि आन्दलन खालामनानै बेखौ गिनां खारख'नाय बेखौनो जों मा गिनां खारख'नानै बांसिन दावराव देख्रेब नाजों नांलायदों बुंनो थांब्ला बे 2010निफ्रायनो जों बिराद नांलायबोदों पेपाराव बांसिन लिरदोंब्ला दावराव देख्रेब नाजों बांसिन लिरदों बे गज राजबंशिफोरजों अनेक थरख जादों अनेक डिबेट जादों आरो बेखौलाय बयबो नुखाजोबनाय आरो जों बेखौनो जों गिनां खारखोमानो नामा समायसाखौ गिनां खारनाङा समायसाखौ फेस खालामनांगौ जाय गिखौ जाय माने माबाफोर लोरबां जायफ्रा बेफोरसो समायसाखौ गिनां खारखोमायो एरायो जों समायसा गिनां खारग्रा नङाथ' जों समायसाखौ बोरै समाधान खालामनो हायो जों बेनि थाखायसो जों खामानि मावो